फ्रामबो जायो माने खैजिमाया दाखालिनिफ्राय बाथोन बायदिसो जाबाय जोंनि हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै ओरैबायदि गरम आरोना ओमफ्रायहाय जोङो दायो माने आयं लाहानाव ओंखाम जानो थांदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरोना नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम ओमफ्राय थुदो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरोना तो गाइस दायो आङो ओंखाम जानो मोनफैबाय आयं मोननाव थिथिं नै मालाय सार्ज जादों जोबो हाय होनदे नैथिना होनलाय खनसे हारसिं उथिनो हाखाबालाय मालाय ए आं ओंख्रिफोरखौ खोथा जाहैबाय जारिजों ना अमा बेदर फ्राय खैजिमाया जोंना फ्रामबो जायो माने खैजिमाया दाखालिनिफ्राय बाथोन बायदिसो जाबाय जोंनि ना जोबो जानोसै नै आं खैजिमा साखिनि उदै सर जाजोबसिगोन खैजिमा जाबाय थानायाव सेल्फि स्टेन्डबो गैजाया नालाय आखायावनो हमनानै लानांगौ जाखाया आंहा आरो जानोबा नों गोथाव जादों ओइस अ जेनबा मुगै सानदों आयंआ कैसा बना गोथाव जादोंना आयं संनाय गोथाव जाखायो नामा जुबा जानो हाया आलौदों आंनो खानसेयावनो हायो सालाद आं लाबोनि आयं लाबोथारा नै आं लोगो जानोसै एबार औ गाइस जानोसै दावदै रुना एवनाय ओमफ्राय खैजिमा अमा बेदर गोरान ओमफ्राय बेवहाय नाजों जारि ओमफ्राय बे सालाद